बे जानो हाया हाया सासे साधारन रौनिया आंखौ माबोरै फेजेननो हाखो आं नोंखौ गोहोजों नङा आंनि मानसिफोरखौ रैखा खालामनो थांखि लानानै फेजेनदोंमोन थारैनो नों सोरसै नोंनि थुंग्रिया साधारन रौनियानि नङा आंनि सिनायथिखौ मिथिनायनि सम सफैबाय अब्ला आंनो खोन्था नों सोर आं आर्यवीर सूर्यगढ़नि राजकुमार जों मोनसे गिदिर गोरोन्थि खालामबाय दा नोंनि सान्थ्रिफोरखौ लानानै थांफिनदो चन्द्रपुरनि बिखायाव फिन आथिं दाहोफिन बाहादुर दावहारु दिनै नों चन्द्रपुरखौ बासायबाय नाथाय दा जोंनो खोन्था थारैनो नों सोर राजा आं सासे साधारन सान्थ्रि नङा आं आर्यवीर सूर्यगढ़नि राजकुमार सूर्यगढ़नि राजकुमार बिदिब्ला नों गावनि सिनायथिखौ जोंनिफ्राय मानो दोनखोमादोंमोन आं मान एबा राजाफोलेरनि बरायनायनि थाखाय फैयाखै आं नोंनि फिसाजोखौल' मदद खालामनो सानदोंमोन नों आंनि फिसाजोनि थाखाय मानो एसेबां सानदोंमोन मानोना जेब्ला आं बियो गावखौनो खोमसियाव हारसिं मोनदोंमोन अब्ला बिनि सानाया आंनि बिखायाव सौहैदोंमोन दिनै नों बिखौ रैखाथि होनायजों लोगोसे गासै चन्द्रपुरखौबो रैखाथि होबाय राजा आं आंनि मावनांगौ हाबाखौ मावबाय आं आंनि मावनांगौ नोगै नादा आं नोंखौ प्रिन्स आर्यवीर होननानै बुंनो आंनि थाखाय नों दाबो एखे दं जायनि सिगाङाव आं खालि आर्या नोंनि गुबै सिनायथिखौ आंनिफ्राय मानो दोनखोमाखो नों आंखौ फोथायाखैमोन नामा जुदि आं नोंनि सायाव फोथायनाय गैयामोनब्ला आं आंनि गुमुरखौ नोंनो माब्लाबाबो खोन्थायामोन आं गियोमोन दि आंनि राजाफोलेरनि मुङा जोंनि सोमोन्दोखौ सोलायगोन बे नङादि नों सासे राजखुंगुर जानायनि थाखाय आं दुखु मोनदों दुखुनि बाथ्राया बेनोदि नों सानदोंमोन आं नोंखौ नोंनि मासिनि थाखाय मोजां मोनगोन आं नोंखौ गिबि खेबनि थाखाय आंनि मेगनजों नङा आंनि गोसोजों सिनायदोंमोन आरो आं नोंखौ नोंनि थुंग्रिजों नङा नोंनि गारांजोंनो सिनायदोंमोन बिदिब्ला आंनि सैथोखौ मिथिनायनि उनावबो नों आंनि सायाव फोथायनाया दासिमबो थिगै दंना नों आंनि मेगना नोंखौ माब्लाबाबो नुफेराखैमोन नाथाय आंनि गोसोआ नोंखौ गोदोनिफ्रायनो सिनायदोंमोन मृणाली दिनै नों आंनि गोसोनि गिनायखौ फोजोबबाय आर्यवीर नोंनि सैथोखौ मिथिनायनि उनावबो आंनि गोसोआ नोंखौ एसेयैनो मोजां मोनो आंबो नोंखौ आंनि जिउनिख्रुइबो बांसिन मोजां मोनो नाथाय आं दाबो खानियैनो दं नोंनि रायजोनि सुबुंफोरा आंखौ गावसोरनि रानि महरै नाजावगोन ना मुलुगनि गनायथिनिख्रुइबो आंनो नोंनि आखाइनि गोनांथि दं आंनि मेगननि नोजोरा माब्लाबाबो फैफिनाब्ला मा जागोन अब्ला आं नोंनि मेगन जागोन आरो नोंनो गासै संसारखौ दिन्थिगोन थारैनो नों आंजों अराय जिउसिम थागोन ना आं दिनै समायखिरा लाबाय अखाफोर आरो बे हाथरखिफोरखौ साखि महरै आं नोंनि आखाइखौ माब्लाबाबो नागारनाय नङा अब्ला आंबो समायखिरा लाबाय जिउआव जेसेबांखि खोमसि फैया मानो आं नोंनि अननायखौ फोथायनायखौ माब्लाबाबो नागारनाय नङा
राजकुमार आर्यवीर, नोंथाङा जोंनि फिसाजोखौ रैखा खालामदोंमोन आरो चन्द्रपुरखौबो बासायदोंमोन। जों नोंथांखौ साबायखर बावहरो। राजा, आं जेबो सोमोनांथाव खामानि मावाखैमोन। मृणालिनीया आंनि थाखाय जोबोद जुनिया। बेखायनो दिनै आं नोंजों बिफा जानानै रायज्लायनो सानदों। औ राजा, आं नोंथांनि बाथ्राखौ खोनासंनो साखाफारा। जुदि नों मृणालिनीखौ थारैनो मोजां मोनोब्ला आं नोंसोर सानैखौबो जुलि जानो लुबैयो। राजा, बेनो आंनि जिउनि देरसिन सन्मान जागोन। नाथाय आं लुबैयो मृणालिनी लुबैनायखौ सिगां सोंनांगौ। थारैनो नंगौ। बिथांनि थिरांथाया आंनि थाखाय बयनिख्रुइबो गोनांसिन। राजखुंग्रि, दिनै आं नोंनि थाखाय माबा मोनसे लाबोदों जाय नोंनि जिउखौ सोलायहोनो हागौ। बैद्याजी, आंनि मेगननि नुथाया फैफिननो हागोन ना? बेयो जाथावना, नाथाय बेनि थाखाय जोबोद मोननो हायै मुलिनि गोनांथि जागोन। नों मिथिगौ बे मुलिखौ बबेहाय मोननो हागोन? औ, नाथाय मुलिखौ मोनसे गिख्रंथाव हाजोनि दंदराव रज'नाय मोनसे मोननो थाङै बिबारनिफ्राय बानायनाय जादों। लामाया एसेबां गिख्रंथावब्ला बेनिफ्राय सोरबा रैखाथियै फैफिनदों नामा? बै जायगासिम जोबोद खम सुबुंफोरा सहैयाखैमोन आरो जायफोरा थांदोंमोन बिसोरनि गेजेराव गोबाङानो फैफिनाखैमोन। अब्ला नों आंनो मानो बे मिजिंखौ होखो? मानोना माब्लाबा मोनसे फिसा मिजिंनि थाखायबो सासे मानसिया मोनसे जाथावै लामायाव आगान लानो गोनां जायो। नों बेयाव मानो हारसिंनो गसंना दं? दिनै नोंनि गारांखौ जुदा खोनादों। आं खालि सानगासिनो दंमोन दि माब्लाबा सोरबा मोजां मोनजाग्रानि गोजोननि थाखाय सासे मानसिया मोनसे गिदिर थिरांथा लानो गोनां जायो। नों आंनि मेगननि फाहामथायनि बाथ्रा सानदों नामा? नंगौ। आरो आं नोंनि मेगनाव संसारनि सोरांखौ नायनो लुबैयो। नाथाय नों बै मुलिनि थाखाय गावनि जिउखौ खैफोदाव खोख्लैनो नाङा। जुदि नोंथांनि जिउआव खोमसि दं आरो आं सोरांखौ नागिराब्ला, बेयो आंनि अननायनि सायाव इनाय जागोन। आंनो आंनि सोरांनिख्रुइबो नोंखौसो बांसिन नांगौ। नोंहा माबाफोर जामारोब्ला आंनि संसारा खोमसि जाफिनगोन। आं नोंखौ हारसिंनो नागारनाय नङा। आं थारैनो नोंनि खाथियाव फैफिनगोन। अब्ला आंनो खोथा होदो, नों जायखिजाया खामानिखौ हाखु-दाखु मावनाय नङा, जाय नोंनि जिउखौ खैफोदाव खोख्लैयो। आं समायखिरा लाबाय, नाथाय आं नोंनि मेगनाव सोरांखौ लाबोफिननो नाजागोन।